यख'थ सान्तिपुर समबाय समितिनि बिसायख'थिनि फिथाइया दिनै फोसावबाय। बिपिएफ दोलोनिफ्राय गासै 6 जन बिजाथि देरहासार जाबाय। बेराफारसे इउपिपिएल दोलोनिफ्राय 9 जन बिजाथिफ्रा देरहासार जाबाय। गासैनिबो खुलुमनाय आं गिबियाव जासिग्रोबाय। दिनैहाय खोब मोनसे रंजाथावना सान, जोंनि इउपिपिएल दोलोनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान होननानै जों बुंनांगोन। जोङो मिथिगौ 1973 मायथाइनिफ्राय लानानै 2023 मायथाइसिम जे जोंहा यख'थ सान्तिपुर समबाय समितिया 50 बोसोराव आगान सुरबायमोन। दा बे 50 बोसोरनि गेजेराव थांनाय जोंहा 18 मे खालि नमिनेसन होखांनायनि उनावहाय 28 मे खालि जोंहा मोनसे बिसायख'थि जानानै थांदोंमोन। बे बिसायख'थिखौ लानानै दिनैहाय मैया आरो दिनै साननै जों बे बिसायख'थिनि जे फिथाइ, बे फिथाइखौ फोसावनो थाखाय जोङो भट साननाय हाबाफारिया सोलिबाय थादोंमोन। दा दिनै फैयै फैयै जोङो साननै बेबादि जे बिसायख'थिनि जे फिथाइ जों बेखौ साननानै दिनैहाय जोङो जोंनि थाखाय मोनसे देरहासारनाय मोनसे सान हिसाबै जों दिनै मोननो हादों। जों दिनैहाय खोब गोजोननाय मोनदों जे जों दिनै बुंनांगोन जे मुलुगावनो दा प्रिथिबियावनो बेबादि बिसायख'थिनि फिथाइ साननायखौ जोङो साननै नुफेराखैमोन। नाथाय जोङो नैबे यख'थ सान्तिपुर समबाय समितिनि जे फिथाइ साननाय, बे फिथाइ साननाया साननैनि गेजेरावसो जोङो मोननो हादों। बेयो बिश्व रेकर्ड जानांगौ होननानै आं सानो। आं मिजिं खालामगोन जे जोंनि इउपिपिएल दोलोजों मदद होजानाय जोंहा दिनैहाय जोङो 9 बिजाथिफोरखौ जों देरहासार जाहोनानै जों खोब गोजोननाय मोनदों। आरो जोङो बे इउपिपिएल दोलोनि जायफोर बिजाथि, बे बिजाथि बिथांमोना थाबैनो बिथांमोना गोदान बिअडि दानो थांगासिनो दङ। आं आसा खालामगोन जोंनि गोदानै दाजानाय जे बिअडि, बे बिअडिनि गेजेरजों जोङो यख'थ सान्तिपुर समबाय समितिखौ जोङो फैबाय थानाय समाव जे 2023 मायथाइनिफ्राय 2028 मायथाइसिम जे 5 बोसोरनि थाखाय जोङो गोलाव मोनसे हाबाफारि मावफुंनो जोङो सिगांदों। जों मिजिं खालामगोन बे बिअडिनि गेजेरजों जोङो फारफ्रोमबो बिथिंखौनो जोङो खामानि मावनो जोङो सिगांगोन। आरो रायजो राजानि मोजांनि थाखायनो जों निस्सय खामानि मावगोन। रायजो राजाखौ गारनानै माब्लाबाबो जोङो खामानि मावनो हानाय नङा। जों रायजो राजानि इयुनखौ जोङो जौगानायनि थाखाय जों खामानि मावनो जोङो सिगांगोन। आं दिनैहाय नोंथांमोननो फारि फारि नामखौ आङो फोसावनो लुबैदों जे जोंनि इउपिपिएल दोलोजों मदद होजानाय जोंहा बिजाथिफोरा दङ। जा करानन्द आचार्य, बिथाङा देरहासार जानो हादों। जा बुजेन बसुमतारी, बिथाङाबो देरहासार जानो हादों। जा दन्दिराज सेत्री, बिथाङाबो देरहासार जानो हादों। थारागिरि, बिथाङाबो देरहासार जानो हादों। चन्द्र बाहादुर सेत्री, बिथाङाबो देरहासार जानो हादों। सबनाथ शर्मा, बिथाङाबो देरहासार जानो हादों। पुर्नकान्त दैमारी, बिथाङाबो देरहासार जानो हादों। चन्द्र बसुमतारी, बिथाङा एसटि रिजार्भेसनाव उइदाउट कन्टेस्ट बिथाङा देरहासार जानो हादों। आरो जोंहा उइमेन रिजार्भेसन हिसाबै जोंहा सासे देरहासार जानो हादों, मलाखि बसुमतारी। दा जोंनि इउपिपिएलनि जे बिजाथि, बे बिजाथिफ्रा दिनै 9 जन देरहासार जानानै निस्सय बिथांमोनहा थाबैनो जोङो गोदान बिअडि जानो थांगासिनो दङ। मोनालायबाय रिजाल्टआ, बेनिफ्राय मैया जा 30 थारिखमोन, मैया दुर्भाग्य लिडिस खथाखौ लानानै खोब गोबाव सम सानलायनाय जाबाय। दा लिडिस खथा मैया डिक्लेयार खालामबाय। ओरैनो सानैमोन लिडिस खथा हिसाबै, बिसोरनि सानै जोंनि सानै, दा बेवहाय बिसोरनि सासे जोंनि सासेल' देरहाबाय। ओमफ्राय मैयानि दिनाव खोब माने मोनाद्रायनाय 1थासिम जालायदों। बेखौ लानानै जोङो जेन्स खथाखौ साननो हायाखिसै, एसे दोनथ'नांबाय। दा दिनै सानफुं जानानै जोङो जेननायखौनो लानांगौ जाबाय। जों 3 जेनबाय, बिथांमोना देरहाबाय 9 जन। होमब्लाबो आं मैया मोनसे खोथा बुंथिनानै दोनखादों जे मोनसे फुटबल फिल्डआव मोननै टिम नामायो, जेननाय देरहानो थाखाय, नंगौना नङा? जोङो बुंनानै लानांगोन किपारा एसे हमनो रोङामोन, जोंना हमस्लिंबाय आरो बिसोर गथामखौ सोनो हाबाय। जोङो जेननाय हिसाबै गनायनानै लाबाय।